dong sini kena kayak potrika. সবাই তো খেলতে পিতম দাও পাঠাইছি হ্যাঁ তো আমার বাপরে মিনা বুঝা হ্যাঁ এটা কে দিই লাকি 7 ওইদিকে মিসিং মাইনরটা ওরে করছে এটাও হাই সানা কলাया जों बालायखे खासरांगार तिनि मियान सिमिके कुदिजा माता साजरि आसामी रुमि आसामी खारगानाय गाय तगे चिनि बिसास तमानि जे आसामी खुब तापिनो मानाय हेनि आसा खाय तमानि गाय तिनि बनो मांगाजों कायसा जागा हुजागि तमानि बो उत्तर महारानीपुर गाय चिनि जे कल्याणपुर थानानि पुलिस टीम गाय चिनि प्रोफेसनल डीएसपी जों ब्राउनो जतनो जों हामबाया फारो अमो एक्चुअली जे कुनु सामुंखाय जों टीम वर्क सरांगिया टीम वर्क नि बागैनो बनो जों रमनानि सुबिदा अंखा गाय बिनि थानि जों खनाखा बसामाखाय बिनि याक देरे थांगा बुथानि हायपानो बनो हाकर खुलका बनो साइचं बनो ताके बुसुमाने करे आबनि परे ब खारि तंखा आबगाय बनि थामजिनि बागै आबगाय आं सामानि नरना आगेबो जे संसाराव हामजाग्राय तंनायदि थामजिता कालायदि बुरि लोगबु आसो थामजिता फरम दि जेटा चिंताबो बनि थानि खनाखा बिहिक बेलाय थामजि कुतुं तंमानि आमबागै सामुखाय तंनाय माने नगै हिमि माने हिमिया कोन गै किसा वाले लायजे बाबरो आतियाव गै बरा वालायते गै यागलाय थांलायखा गाति तामथुम गै ताबो रायदा मते जेटा तंमाने जों बनो खाना कुरो रहनाय आबनि परे जों रिबनो रिमान बना हननाय गै बजे बुथारमानि जेराव जे माने व्यवहार खालायगा हाथियार आबरनो जों बनत लाङै जों आ जागानि मामानिनो नायथुइ कारि दे